गांजेमा गोसोम रानि थांसै आङो। बा हाबा जानो थांसै। लैथोसै आब' मोजां नुदोंना आंखौ गांजेमा गोसोम रानि समायदोंना दख'नाया? मोजां नुदोंथ' आरो बा रोदोदो नुलायदों एसे। औ एसे फुस्ता नुमारदों नोंखौ दिनै दख'ना गाननायखाय। नोंखौ लंपेन्ट गस्ला गानबाथाय एकदम लिंग्रिग्रिथा नुयो। दख'नाया समायमारदों होनबानु आंखौ? समायदों दे। आइया हाथाइनिफ्राय मोनफैबाथाय आंखौ खिन्थाबानो जाबाय लोगोनि हाबायाव थांदों होननानै। आगोन दे। बियासो हारसिं थांसिगोन आरो लोगोनि हाबाखौ जानो। आंखौबो लांफायासै बियासो। मालाबा लांगोन दे दे होनबा थाथ' थांसै आं। थां आंनि भागोखौबो जायो दे नोंनो दोखो दोखो जाखा एकदम गोरनायालागि जिग्गा जाखा आंखौ लांफालायाखै आरो। दा लोगो गैयाबासो आंखौ नांगौ दा लोगो मोननायखाय आंखौ नांला आरोबा सोर लोगोनि हाबा मोजाङैबो खिन्थाया सोंबाबो। हेलौ बिथाराम फंबाय मा जाखोलै? मा जाखो माने आदा आं दिनै खैनानि न'आव थांनो नागिरदों र'। ओमफ्राय बिथाराम मोनसे बाथ्रा मोजाङै खोनासंना ला। हिनजाव थैजानाय आरो गथ' सासे दं होननानै मालाबाबो फुलावबो खिन्थानाङा दै। जागोन आदा नों आंखौ फोथाय नों बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा। नोंनो आं ओरैनो 20,000 फैसा होआखैथ'। जागोन दे आदा आंनिया गोसोआव दंखायो नोंदि आंनो 20,000 फैसा होदों होननानै। आरो जेसेबां हायो एसेबांनो गोख्रै खालामनो नाजा। हागौबा मागोआवनो लाबोगौमोन। दे आं दिनै बिमाजों मोजाङै रायज्लायहैगोन। दे न'आव रावबो मानसि गैया नुवाखै बिबैयाबो बुरैथार जाबाय दा गथ'खौ लाखिनोबो मानसि गैया बिमा सासेनि जोबोद गोनांथि जाथारदों मोनथिगौना बिथाराम। बुरैया बेसे मावख'नोनो हाला ना गथ'खौसो लानो ना न'निसो खामानि मावनो दिगदारथार जादों। मागोआवनो लाबोथारगोन दै मागोआवनो हरोबा। दे आदा दे होमबा दोनथ' आं थांनो नागिरदों। दे 20,000 फैसा मोननायावलाय आंलाय मानो खिन्थालाबायनो हिनजाव थैजानाय गथ' गोनां होननानै। फैसा होआबालाय बेलेग बाथ्रामोन। थांसै र' दिनै मोजाङै रायज्लायना फैनांगोन खैनाफोरजों। बिल्लु बाबुसो माथो बाजैखौ नोंनो दोनफैदों नामा? औ सनाथि आब' आंनो दोनफैदों र'। दे फैदों मोजाङानो जादों दे ओरैनोथ' नोंसोरो जोंहानाव फैनायानो थाङा। ओमफ्राय आब' उदै सानाया एसे हामबायना? गैयालै बाबु अबाव हामनो सानफ्रामबो सायो हरावबो मोजाङै उन्दुथ'नो लाङा। दे आब' लासैनो हामलांगोन दे मोनथिलादो आरो हामगोन ना हामाथाय एसेबां दिन जाबाय माथो हामनो रोंला। हामगोन दे आब'। दे होमबा नोङो जिरायथ' दे ओंखाम जालां आं उन्दुहैनि र' आं बेफोरबायदि गसंबाय थानोबो हाया। दे आब' उन्दुहै ओंखाम जालां दे नायनोसै मा जायो। दे जालांबानो जाबाय दे होमबा थाथ' दे सनाथि आब' एसेबां हामलांबाय मानसिया नुनानै बोरैबासो मोनलायलांबाय आं। किडनि गाज्रि जादों अबाव आरो देहाया मोजाङै थाबावनो। हेलौ दिलु नोङो फैबायना फैयाखै? आं थांबायानो नै मोनहैसिगोनानो। दा आं लाइमोन आब'लाहासो दङ आं लाइमोन आब'खौ दोननो फैदोंमोन। आयु ओमफ्राय गोबावथार जागोन खोमा माथो? गोबाव जाया आं नै साहा लोंखांबानो थांसै आब'आ फुदुंगासिनो र'। आयु माला साहा लोंगोन माला फैगोन थाब फै आं नोंखौ हारसिं नेबाय थानांगौ आरो। दे थांगोन दे दोनथ' दा आं आब'लाहानावसो दं खोनागोन। दे थाब फै दे। जागोन दे। लाइमोन आब' साहाखौ फुदुंखायाखै? र' बाबु जासिगोन र'। दे आब' थाब फुदुं आं न'आव थांनांगौ। बा एसेबां आथुर। माबा आथुर माने सासे लोगोआ मार्केटाव थांनो लिंदोंलै आंखौ लिंगासिनो। सोर लोगोआ नोंखौ मार्केटाव थांनो लिंबाय थादों? जानोहाय सोर लोगोआ लिंगासिनोबा बेसेबा आथुर जागासिनो थांनो। नोंसोरो सिनायहाया दे थांनो हागोन र' दसे उनाव। नोंहालाय मानोथ' खिन्थायाखै आं आब'लाहानावसो दंफैयो होननानै एसे गोबाव जागोन होनना खिन्थाहर। खिन्थाहरदों र' खिन्थाहरनाया थेवब्लाबो थाब फै होनना लिंगासिनो माने थांनो थाखाय बेबो आथुर जागासिनो लोगोबो गैया नालाय। थांनो हागोन र' साहा लोंखांनानै थांगोन होनना बुंहर। दे हागोबा एसे थाब फुदुं दे आब'। जागोन र' बाबु थाइनैसो एन्थाब फिथा सावनि र' दसे नेथ'बाव। गैलालै माला फिथा सावखांगोन माला साहा लोंखांगोन माला जाखांगोन
खमसे खम 1 घन्टा दंबावो माथो लैथोसेया दा दे बाबु नोङो जिरायथ'नाय आं मोसौ दोस्लायनो थांनि र' दे थां मादै लाइमोन आब' थाब साव दे थाइनैसो सावखांनानै साहाखौ फुदुंखादो ओमफ्राय आंनो होग्रो दे आं थाब थांनांगौ नै लोगोआ आरो मेसेज हरबावदों एसेबां आथुर र' होमबा थाइनैसो सावग्रोनि ओमफ्राय नोंनो साहा फुदुंनानै होग्रोनि थांनो हागोन दे आंखौ दा लैथोसेया खम गाज्रि मोनखागोन बिबो मानो एसेबां थाब फैनांगौ जाखो ओंखारनानै आंबो आरो लाइमोन आब' दोनफैनायखौ खिन्थायासैना बावनानै दा आंखौ नेबाय थानांसिगोन माथो हारसिंनो लोगोबो गैया गांजेमा गोसोम रानिखौथ' लाबोफानो हायोमोन बेखौलाय अबाव लाबोनो हानोलै आइ बिखुनजो गादावरिनो माथो लागायना होजोबगोन बेलाय खैनाफोर ओइ खैनाफोर न'आवलाय दंना गैयालै माथो गेदेरफोरसो दे जिराय गेदेरफोर जागोन दे खैनाफोर दे फैबाय मोजाङानो जाबाय दे गेदेरफोर आंलाय बेसेबा सानबायसो दंमोन माथो गेदेरफोरनिया जेबो खबरानो गैया होननानै माबा जाखो होननानै खैनाफोर अकेयानो आरो दा हागौबाथ' मागोआवनो लांगोननो बिसोरहा आयु मागोआवनो लांखानोसैनो खैनाफोर फंबायजों मोजाङै रायज्लायदोसो खैनाफोर मागोआव फैगोन होनना बुंदोंमोन र' बिफायाबो ओमफ्राय खैनाफोर नोंसालाय दा मा सानखो मागोआवलाय हरनो हागोन ना हाया बेनोथ' जादों र' दा गेदेरफोर हरनायानोथ' खैनाफोर मागोआव हरनो थाखाय नाजाथार एकदमबारे बिहामजो नांथारगौ जाथारदोंनो बिसानो बुंगासिनो सानफ्रोमबो फन हरबाय थायो आंनो बिमायाबो बुरिबाय नालाय न'आवबो खामानि मावग्रा मानसि रावबो गैला दा बेनिखायनो बिहामजो नांगौ जाथारदों आरो बिसानो नोंसा गायदाया आयंखौ बुंनि सिगां नागिरसोबाय गैया रावखौबो मोनाखै मालाय बुकिं गोजा बुकिं जागोनथ' आरो आजिखालि बयनाबो गोसोथोनाय थाखायो दा खैनाफोर नांथारगौनो आरो बिसानो दा मागोआव नांथारगौनो हागौबा दे जागोन दे बिफाजों दायो मोजाङै रायज्लायगोन र' आं ओमफ्राय खैनाफोर गायदाया आयंखौ नायनो फैगोननो साननैसोनि उनाव दे जागोन दे बिहामजो जागोनखौलाय नायनो फैखागोन दे नाय फैथों दे थ' आरो खैनाफोर सनाफोरखौ दाहोलांदोसो इस्बा फैसानो गैथ'आ र' दा गेदेरफोर दा गायदेनि अमा फिसाफोराबो देरथ'वाखैना गेदेरफोर नङाबालाय फैसानि प्रब्लेम जानाय नङामोन आरो बिफायाबो दरमाहा मोनथ'वाखैनो खामानि मावनाया दे जिखि जाया मागोनि लास्ट थारिखहालागि नाजाथारबानो जाबाय खैनाफोर गायदेनो खिन्थाहैनि र' नोंनि हाबानि थारिखआ थिग जाबाय होननानै गायदाया आयंखौ नुवाखै माथो अबाव दङ उन्दुनासो दङ उन्दुनो ओंखारसोदोंनो ओमफ्राय गायदाया आयंआलाय मा मानसि जाबायना जायाखै बियो मानसि जाबाबो जायाबाबो जोंफोरजोंसो खोथा गेदेरफोर आरो जागोन दे गेदेरफोर मानो मानसि जाया जानो जोंफोर दङना जोंफोर थानायाव जेबो सिन्था खालामनाङा दे बिदिबालाय जेबो टेनसन गैया आरो ना गेदेरफोर जेबो टेनसन गैया गायदे सिखार साला बाजै नोङो आंखौ मानो फोजानांगौ आंहा एसेबां मोजाङै बिरनाय सिमां नुबाय थादोंमोन आं बिरगासिनोसोमोन साला आं बिरनायखौसो भंग खालामना होबाय मोगथाङावथ' बिरनो हायायानो सिमांफोरावनो बिरनानै मोजां मोनो आरो बिरनाय सिमां नुदों बा मोजाङानो दे माथो बिरनाय सिमां नुबाथाय बेसेबा मोजांखानो मानो बिरनाय सिमां नुवा जानो नोङो साख्रिवाला हौवा मोनसिगोन साख्रिवाला हौवा माने जाबाय फैसानि बिफां बुआ गायदे बुआ मालाय नोंहासो फैसानि सायावनो उन्दुना थानो हागोन ओमफ्राय गायदे नोङो हाबा जाखांनायनि उनाव आंनोबो एसे एला फैसा हरबाय थाबानो जाबाय आरो आंनि जायगायाव नोंनो जाहैयाखै मानो ओरैनोबाबोथ' नोङो जोंहानि गेबगां आदाखौ सैखाया लांबाथ' थांगौमोनानो नाथाय आंखौ लांनाय नङाना हाबा जाखांनायसो आं बा हाबा खालि हाबा माने नोंनिया मागोआवनो जासिगोन हाबाया मागोआव आंनि हाबा बिथाराम बोराया नोंनि हाबानि दिन थारिख थिग खालामनो फैदों दिनै नोंखौ मागोआवनो लांथारसिगोन ओमफ्राय आइ आफामोनाबो हरसिगोन नोंखौ बा मालाय गायदे फाग्लि जाजोब्बाय ना माइले मानसिफोरालाय आं हाबा जाया होनबाबो मानो बुजिमोना रावबो गायदे नानि नोंनि मोजांनि थाखायसो आइ आफाया नोंखौ हाबा हरनो नागिरदों बिमा बिफाया मालाबाबो गाज्रि साना मिथिबाय
नोंनो बेकार थिफुला सेंग्राफोरनो हस्टेलाय साख्रिवाला मानसिनो हरनो नागिरदों आरो नोंनि मोजांनि थाखाय नोंनि खुसिनि थाखाय मिथिगौना नोंनियानो मोजां जागोन उनाव आरो नों दासो हाबा जाया होनदों हाबा जाखांनायनि उनाव नोङो मोजां मोननांग्रा जागोन नोंनि हौवाखौ आंनो नुवाखै नोंसा आदाखौ फार्स्ट टाइमाव इसेबो सैयामोन दा एसे मोजां मोनग्रा जाबाय आं मिथिगौ बिमा बिफाया गावनि गथ'फोरनि थाखाय मालाबाबो गाज्रि साना होननानै नाथाय बिमा बिफाया बेफोरबायदि जबरदस्तिबो खालामनाङा ना आंहा दानो हाबा जानो इसेबो गोसो गैयायानो होनखादों आङो बिसोर आंखौ मानो बेफोरबायदि जबरदस्ति हाबा हरनो नागिरदों आयाबो मा मा नोंखौ बुजायनानैबो जेबो लाब गैयालै बिहामजो साहा फुदुंगासिनो र' आयै साला आयाबो साख्रिवालाखाय मोनियाव मोननाय रखम खालामदों माबा जेबोखौनो बुजि मोना आं बुंखादोंनो 40 बोसोर जायागोलागि हाबा जाया होननानै थेवब्लाबो मानो बुजिया हाबा जायालै आं हाबा जाया आं दा आंनि दुखुखौसो फोरमायदो फैसाबो गैया नङाबा खारगौमोन आं बाला हाबानि सिगांनो खारगौमोन आं नाथाय दा आंनि आखायाव थाइसेबो फैसा गैला बिबारि आबौआ होनाय फैसाफोराबो जोबजोब्बाय मेथाइ जायै आरो टुटुलुनि फिसाफोराबो देराखै आं दा मा जागोन आरो साला बिसोरबो आर्मि साख्रि मावलायनानै मा हिनजावखौनो मोनाखै नामा आंखौसो मोनबाय थादों बिसोरो खालि खैना नागिना मोनाखै गासिनाबो बुकिं गोजा गोसथोनाय दंजोबो खालि बिदिल' मा बुंनाय जाखो बेलाय बे बुहुमाव मा सिंगोल सिख्लायानो गैला जामारबाय नामा आं दर्शन सिंगोललै आं जेरै सिंगोल सोरबा सोरबिबो सिंगोलै दं आरो मा बेलाय गासैबो बुकिं गोजा जानो आरो माथो सेंग्रा सिख्लाफोरा ब्रेकआप खालामलायबाय थायो ब्रेकआप खालामजाग्रा सिख्लाफोरखौ नायहैनो हाया आरो आंखौसो मोनदों साला ओरैनोबा आङो सेंग्राफोरखौ बारा फोथायखाया दाबा आरो आंखौ लांनो नागिरनाया मा रखमनि मा जातनि मानसि थाङा आं ओरैनोबाबो हाबा जानो गोसो गैखाया आं खररपतिबाबो हाबा जानोनो गोसो गैया जाबाबो 40 बोसोरनि उनावसो जागोन आं हाबा जायालै दा आंनि दुखुखौ सोरनो फोरमायनो मा हाबा जायाबा संसार जाया नामा बालनि आं हाबा जाया होनदों हाबा जाया हारसिंनो बेसेबां नेबाय थानो आधा घन्टानिबो बालायलांबाय मालाय दासो फिथाजों साहा लोंगासिनो दा नेबाय था हारसिंनो लोगोबो गैया माबो गैया गांजेमा गोसोम रानिखौनो लाफाबाबो जागौमोन आं लाफाबाबो आरो बियो आइनो आरो आदानो खिन्थाना होगोन ना बेनिखायनो लाफायासै आं आरो लाजिनायबो मोनो बेफोरबायदि रावखौबो लोगोबो हमफेरनो फैफेराखै आयौ बै सेंग्रा सानैया दहायनिफ्रायनो आंखौनो बेसेबा नायगासिनो दा आरो थिलुखौ नेबाव आधा घन्टा दिनै फैयाबाबो जागौमोन आं लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे जुदि मायबाफोर गोरोन्थि जादोंबाबो आंखौ निमाहा होबानो जाबाय मैयाबो एसे गोरोन्थि जादों आंनिया नोंथांमोनाथ' मिथिखागौ आंनिया बावगारनायनि बेराम दं होननानै ओमफ्राय लोगोफोर दिनैबो जुदि मायबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आरो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो गाबोन लोगो मोनलायसिगोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ एसेबाबो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि चिकेन चेनेलखौबो नायनो गोसोबा नायनो हागोन अनसुलि आइ गदायखौबो दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो दे थेंक इउ